जाग्रा होगोन सानदों खाथियाव जिरायफैबाय ने Hey buddy. Halo, नोंथांमोनखौ खुलुमबाय दिनै आङो फैदों मांकी फरेस्ट नायनो बालियाव ओरैबायदि पपुलार ना गोबांथार टुरिस्टफ्रा बे मांकी फरेस्टखौ नायनो फैयो नै आङो दा टिकेट काउन्टाराव फैबाय टिकेट लानोसै टिकेटनि दामा बेसेबां टिकेट लाखांनायनि उनाव आङो नोंथांमोननो खिन्थागोन दा मांकी फरेस्टनि सिङाव हाबबोबाय टिकेटनि दामा लादों इन्डोनेशिया रुपिया 80,000 इन्डियान रुपिसावबा 426 बेबायदि जायो आरो कनभार्सन खालामोबा गोबांथार नै मोख्राफोर दंना बेनि थाखाय बिराद पपुलार मोख्राफोर नायनो फैयो मानसिफ्रा एबार नोंथांमोननो गिदिं गिदिं देखायनोसै मांकी फरेस्टआ माबायदि बे बालियावहाय ओरैबायदि बिगुर गुफुरफोर नायनो फैयोना बिसोर मोख्राखौ बांद्राय नुवागोन गावसिनि जायगायाव बिगुर गुफुरफ्रा मोख्रा नुयोबा ओरैबायदि एक्साइटमेन्ट जायो नै बेबायदि दन्दर बानायना होदों बेयो एन्ट्रेन्स दन्दर बायदि आर्टिफिशियेल बानायनायसो नायनानै फैफिनबाय सोरबा सोरबा दंफांनि मोजां थाबायग्रा बानायना होदों नै सुबिदा बानायना होदों दामबो लादों सुबिदाबो बानायना होदों ताकि मोजाङै माने थाबायनो हायो एन्जय खालामनो हायो Indonesia rupiah 80,000 Indian money-आवबा 426 rupees बेबायदि जायो कन्भार्सन खालामोबा You have driver, sir? Yes, this way. बिराद मोजां साफा मेनटेन खालामनानै दोनदों मेपबो बानायनानै दोनदों नै बाहाय माने मा मा जायगायाव थांबा मा मा नुनो मोनगोन एसे थाबाय थाबाय दिन्थिनोसै आं नोंथांमोननो बिफांनि सायख्लुम सान्दुं गोसाबाबो माने थान्दा मोनो आरो गुसु मोनो बयबो फट' खेबलागासिनो दंथारो मोख्राजों नै नै बेलाय फट' खेबहोदों जाहोयो गरसे गरसे जाहोबाय बेनिफ्राय नै फट' खेबबाय फैसा होनांगौ सोर सामफ्रामबो बानाय जायोना रोंसिगौ एसे बेरायलाबायनानै देखायनोसै आं नोंथांमोननो मोख्रा खि मोख्रा बे फरेस्टखौ मोख्राफोरनि थाखायनो प्रिजार्भ खालामनानै दोनदों जाहाथे मोख्राफ्रा आराम सेफलि थानो हायो माने फुरा प्रटेक्टेड खालामनानै दोनदों आरो मोख्राफोरनि थाखाय फट' लानो बिराद क्रेजि बयबो मोख्रा खि मोख्रा सोरबा सोरबा आराम थायोना माने दुस्थ' खालामा सोरबा सोरबा माने बिराद फाग्ला बेगफोर सिख'लाबायनो नागिरो बेगफोरखौ सिख'लाबायनो नागिरो
गुबुन साइडथिं आङो बेरायलाबायनानै देखायनोसै नोंथांमोननो बा ज' थायो गावबाव फेमिलि थायोदां ज' नारेंखल जादों बा मोख्रा गोरलै मानसिफ्रा फैयो आरो थाङो फैयो आरो थाङो फैयो आरो थाङो बायबो मेप बानायनानै दोनदों ने आङो एसे गाहायाव ओंखारलांसै ओरैजाय जि मोजां बिफां गिदिर दंना नै रोदाया ओरैबायदि ओंखारदों बे रोदायानो माने बिराद कालारफुल खालामदों समायनानो बेलायनो मा बिफांथाय बियो बानियन ट्रि ना फाख्रि बिफांथ' नङागोन गिदिरथार मोख्राया बाहायबो मन्दिर दं बाहाय गामिनि मानसिफ्रा फैनानै फुजा खालामफैयो बे मन्दिराव टुरिस्टफोरखौ हाबहोआ मोजां बेरायनो मोजां जि सिरि बे दै बाज्रुमनायनि साउन्डआ बेखौ जि मोजां खोनायो आरो सायख्लुम ना हाग्राबारि बिफांबारि बाहायनो जोबथाबाय बाहाय नै दै दङ दै बाज्रुमनाय Someone's earrings just gone. Oh. I grabbed it. Wait. बाहाय ना दङ नै नाया जि कालारफुलथा समायना बुंफबजोबलायबाय मोख्रा खि मोख्रा Non. Ça c'est le passage de... Go first. जि मानसिना नुवाखै फैयो आरो थाङो साव जायो एखमबा ज' एखमबा गैयाबाथाय गैया माने खालि जायो जि मोजां नुयो बे रोदा ओंखारनाया
खोबजोबखायो Yeah, but my last story is 1 week ago, so I'm not sure if you know if I'm. Mom, Dad. I won't take straight from the window side of that. Então, meu, eu conheço o dono desse lugar. Conheço o dono, então eu acho que o chefe da galera de lá que eu conheço lá. Conheço o dono, que acabou de mandar o vídeo do carro. Sì. Quindi ora se li vuoi fare la foto vicino, questo è il tuo momento. Strong. Is he heavy? Yeah, kind of. Open your hand. Open your hand. फोटो खेप्जागासिनो बिस्किट जाहैयो गरसे गरसे Happy family. We came from here. Yeah, this Or guy. here we took the pictures. आङो बिथिं थाङाखै एबार बिथिंबो एसे थाबायनोसै देखायनोसै इन्टारेस्ट खालामलांबाय बियो सोरबा सोरबा बिदिनो माने मोजां रेसपन्स होयो केमेरा नुयोबा आराम केमेरायाव फैनो लुगैयो सोरबा सोरबा मोख्राजों फट' साफायजानो बिदिनो फैयो बिरादनो मानसिफ्रा बाहाय थालिर होनानै दोनदों नै सिङाव बेखौ फैनानै जाफैयो बा खेवनो नागिरलायो होलायनाय बाहाय थालिर दङ बेनिफ्राय थागुना दङ बाहाय न' लुनानै दोनदों जाहाथे अखा हाबाय बायोबा
बे न' सिङाव थानो हानाय बायदि मन्दिरबो दं बेहाय बेयो गामिनि थाखायसो मन्दिरा गामिनि मानसिफ्रा फैनानै फुजा खालामफैयो टुरिस्टफोरखौ हाबहोआ बेलायनो बेयो मन्दिरनि बाउन्ड्रि बेनोसै आरो बालिनि मांकि फरेस्टआ ओरैबायदि फेमास ना ओरैबायदि मानसि फैयो थाङो बिराद फैसा खामायनो हायो मोख्राफ्रा सेफलि प्रटेक्टेड जाबाय बेहाय सिख्लाफ्रा फट' खेबजादोंलायनो 50,000 होनांगौ जाहैदों इन्डोनेसिया रुपिया फट' खेबजानोबा मोजां मोनदा सिख्लाफ्रा जि बिगुर गुफुरफोर फैयोना Oi. Eu ia estar muito triste se não tivesse vindo. माबायदि थाबायग्रा बानायना होदों नुबायना दंफांनि रांबो लादों फेसिलिटिसबो होदों बिराद स्टेन्डार्ड मोनो थाबायनो थाखाय मोजां बिराद कम्फर्टेबल एरिया बिराद गुवारानो बिफांफोर गिदिर दं साया आरामनो माबायदि नुयो नुबायना ओरैबायदि भिउसा गामिनि मानसिफ्रा फैनानै फुजा खालामफैदों नै मन्दिराव जाग्रा होगोन सानदों खाथियाव जिरायफैबाय ने Hey, buddy. Ele apoia no ou no ombro. माबायदि मोनखो नोंथांमोनहा मांकि फरेस्टखौ नुनानै आसा खालामबाय नोंथांमोनहा एन्जय खालामबाय होननानै अन्नानै भिडिअखौ लाइक खालामना होदो शेयार खालामनानै होदो आरो कमेन्टबो लिरदो जि मोजां जिरायनानै दं नै जायफ्रा दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो चेनेलखौ दे भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय दे जय बर' हारिनि खाथियाव जिरायफैबाय नै Itu bukan nyenyek sayang, itu chat. Itu bukan nyenyek, itu chat. Itu chat yang kuning itu chat.
Oh ya.